खुलुमबाय रायजोफोर गोबाव जाबायमोनलाय फैया दिनै दसे 2 मिनिटसो थानिलाय थ' ख्रिस्टमास बहर जाहैबाय दिनैथ' बयबो ओंखाम जाला दं बे रायजोनि आं थाङासै जाहैयासै जाहैलादो पाब्लिकफ्राथ' दिनै बिजि जाजोबदों गासैबो आंहा बिसिनियाव उन्दुनानै दं नै दाबो दैयाव थांबाय दुगैबाय सि सुबाय बायदि बायदि ओमफ्राय दा दसे गोलांनानै थाफैबाय आरो हाथाय जानानैल' गय जायै जायै कमेन्टआ अफ जाखो ना माखो दानख्लाबना हरजायो हेलौ बिहावसो थोस बोरैबा बिहाव जागोनलै आंखौबा फिसाजो गैया मा गैयानो दिनैसो लाइभ थानानै दोननोसै गोबावसै नालाय लाइभ होनायैया ओंखायनो दिनै होनाय फैबाय आरो लाइभ साबा नायफैबाय एबा सासे बेरायनोबो साखा गिदिंग्रायानो गैया नङाबा बोजों बोजों बेरायहैसिगौसो दोनलांग्रा दंला दुइ मिनिट 3 मिनिट सोर सोर बबेनिफ्राय नायदों कमेन्ट खालामलायदो न'फ्रा नुवाखै खावसे हानि खावसे थिं खाथाबनाय नै न'फ्रा आरोखि ओरैहाय हानि ओरैबो हानि ओरै थिंनि ओरै हानि ओमफ्राय ओरै थिंनि खनासो मा हेलौ आदा हेपि ख्रिस्टमास सेम टु इउ हेपि ख्रिस्टमास 5 मिनिट ग्रोब जाबा दोननोसैलै बैयाव थांनानै दसे भिडिअ आपल'ड हैनां निजलागुरि पिकनिक स्पटनि भिडिअ दङ दाख्लै खेबनायनि ससे ब्लग लानायनि दैलां नङाबा बाहेरायाव ओंखारलाङाबा जाया भिडिअ आपल'डानो फेसबुक कमेन्ट कि कमेन्ट दा दोनथ'बाय रायजोफोर दसे बाहेरायाव ओंखारलांनायसै आं भिडिअ आपल'ड होनो थाखाय मानसिफोर गोबां सौ फैबासो इन्टारेस्ट मोनो लाइभआवबो डाइलग होबाय थानो दा ओमफ्राय दिनैहाय सानजौफु सम सोरबाया रायजोनि ओंखाम जानायाव दं सोरबाया बहायबा जिरायनानै दं बे
बेस्थ' गोजा मानसिफ्रा दा समावहाय आंथ' उन्दुनोसो ओंखारबाय नै दोनथ'बाय दे बाय बायसै गुबुन बाइक लालै बन्दु बे बाइकखौ हिनजावफोरसो सालायो आंनि नङालै मानसिफोरनिसो गैला फानहरबाय जेब्रा नार्जारि दोनथ'बायलै रायजोफोर दे बाय बायसै